Hai लोगोफोर गुड मर्निं आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरबावलायबाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामदो कमेन्ट हरदो आरो जायफोर बिथांमोनहा चेनेलाव गोदान अननानै साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर नै आं भिडिअखौ दा देखायलांनोसै नै लोगोफोर नोंथांमोननो भिडिअखौ देखायलांनोसै आङो नैबे आंना सनाया नै दावदैखौ गोजा जारें जालायाव रुनानै जिरनानै एवथ्रमना लाखाबाय आरोखि ना ओमफ्राय नै ओरैजाय पियासनि खारखा बानायबाय नै वा सलिड जाखाबाय ओमफ्राय नै संग्राया ओरनालाय बिमा ओइ वाव मा बेलाय ओमफ्राय बेयाव पियासमोन आरो ओमफ्राय नैबे आलुखौबो रुनानै सिफ्लेनानै लाखाबाय ओमफ्राय नैबाव मस्ला मस्लि मा होखो मस्लायावलाय बेयाव जिरा पाउडार दुन्दिया पाउडार ओमफ्राय हालदै पाउडार संख्रि होबाय आङो ओमफ्राय बेयो एसे मोजाङै रबबाथाय आङो बेखौ होसिगोन आरो दै एसे होनानै जाबाय बरिया लोगोफोर दिनै आन्दा करि संदों होननानै ओरनालाय बिमा मोदोम जानो लुबैखाबाय गोथाव जाथारो ने आन्दा करि संनायनि खोथा लोगोफोर नै खासिगारदों आन्दा करि संदों नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम गोफा जायो हौवाफोर एरबा गोफा जायो नोंना लोगोफोर हौवाफोर एरबालायनो गोफा जायोलायनो नंगौना नोंहा सोरबाबो नायगौबा खोन्थाहरदो मोदोमनाय आं लगासिबो उरायलांजोबो उरायलायलायनो बिदिलाय हौवाफोर एरबा उरायलायो होनदा लोगोफोर अमा हालौनायाव सैमा आगान होलाबायनाया मा होनो जायो अमा हालौनायाव सैमा आगान होलाबायनाया अमा सैमा जानो हायो नामा ने मानसि अमाया हालौगासिनो ओमफ्राय सैमाया फैनानै आगान होलाबायबाय हरनांगौलै हौवाफोरखौ थारमाने हौवाफ्रा ओंखाम ओंख्रि संनो रोङासो आरोखि ना लोगोफोर रोंबायना आंथ' मावगासिनो दा नोंथांखौनो एरफ्ला फैसिबाय माने दासो फैनानै दांफैनायखाय दाय जादों आरोखि होननाय ना लोगोफोर जोंना सना माइनावा बिराद गोथाव गोथाव ओंख्रि संनो रोङो लोगोफोर आंनि संनायखौ सोरबा मोनजाफ्लांनांगौबा भिडिअखौ नायनानै सोर माबायदि मोनो ओमफ्राय संनायफ्रा माबायदि जादों जायाखै खोन्थाहरदो सोरबाफोर आलासि जानोबा कमेन्टआव खोन्था आं संनायखौ जानोबा मा मा ओंख्रि संनो रोंगौ खोन्थालाय नोङो जोंना बोराया गोथाव गोथाव जानानै फुंनोनो रोंला नायलाय लोगोफोर ना गोथाव जानानैसो बुंनो रोंगौ जाहैदों लोगोफोर मैद्रु मैलाबो जानांगौ जोंना बडियानो आर्टिफिसियेलसोबा लहाजों बानायखानाय ना लोगोफोर बेखायनो फुङाबा आरोखि ना बेदिनो अन्थाइ बायदि गोराखाय जेबो जानायाव गैया आलु होबाय लोगोफोरनि होदो वाव टेस्टि टेस्टि दावदैया नै जारें दैसायालाय बहा थांखो जाखोमाखोमोन ना माखौ दैसाया गेसावमोन ना दैसाया एसे गाज्रिसो जाहैदों आरो ब्राब हारसिउलायबायलै गोथाव मोदोमखाबाय नालाय हारसिउबायो जानो लुबैनानै अंडा करी लोगोफोर हाय दोस्तों आज अंडा करी बना रहा है हमारा फैमिली देखिए आप लोग भी अगर आप लोग को ये वीडियो देखकर अच्छा लगा तो लाइक कर देना कमेंट्स में देना और नया है तो सब्सक्राइब कर लेना और देखिए अंडा करी कैसे बनाते हैं पहले अंडा को बॉईल करके रखना है बॉईल करके फिर सील के फिर इसको तेल में फ्राई करना है फिर इसके बाद पहले प्याज को काटा मसाला डाल के उसको पेस्ट करके पहले कढ़ाई में चढ़ाया फिर अभी जो आलू बॉईल करके रखा था उसको भी तोड़ के अभी उसमें डाल दिया फिर थोड़ा समय के लिए ढक के रखा है अभी वो पानी डालने वाला है देखो हमारा फिल्टर का पानी पीता है देखो दोस्तों फिल्टर का पानी डालेगा अभी पानी डाल रहा है देखो बहुत टेस्टी होता है दोस्तों अगर कभी जल्दीबाजी में सब्जी नहीं मिलता है तो अंडा बॉईल कर लेना और प्याज काट के उसको पेस्ट करके फिर आलू बॉईल कर लेना उसको भी तोड़ के 2-3 आलू डाल देना फिर इसमें पानी डाल के अंडा करी बना सकता है दोस्तों देखिए नहीं लोगोफोर दै होबाय अभी पानी डाल रहा है वाह सुपर बहुत टेस्टी बनता है दोस्तों सोरबाफोर आंनि बायदि संनायखौ गोथाव मोनो ना मोना खोन्थाहरदो लोगोफोर करी पत्ता तेज पत्ता भी डालना है देखो ये दोस्तों तेज पत्ता है ये बहुत टेस्टी वाह अभी गुरगुर ये बॉईल हो जाएगा पूरा फिर इसके बाद अंडा को डाल के अभी नहीं डालेंगे बाद में थोड़ा अच्छा
उबाल ना है। अच्छा थोड़ा बाद में डालोगे। ठीक है फिर अभी पकने दो इसको 10 मिनट के लिए भी अभी पकने दे रहा है दोस्तों। हाय लोगोफोर नै जोंहा आन्दा करि दहाय संनायखौ जानोसै लोगोफोर नोंथांमोनहाबो बेबायदि संनानै जालाय बिराद गोथाव जायो आरोखि आन्दाया नै दाउदै ओंख्रि दोनै लोगोफोर मालाबाफोर आथुर जायोबा ओंख्रिफोर गैयाबा बेबायदि दाउदैफोर होनानै ओंख्रि संनानै जायो आरो आजा फैदो आबा One piece. Come my boy फैदो आबा फैदो हाय गोथाव दाउदै जाया ये दाउदै जाया गथ'आ रोसि जायो जोंना फिसालाया दाउदै जाया रोसिखौल' जायो लोगोफोर दे नुलाय लोगोफोरखौ नुलाय लोगोफोर आं दाउदै जाया नुलाय दिनै ओंख्रिया फाजा एरि गैलिया लोगोफोर जोंना एखे नर्मेल आरोखि ना फाजा एवबा जानो माबाया गोथावखा नालाय बेनो बेखायनो फाजाखौ एवाखै दे जानोसै लोगोफोर मोदोमनायाथ' जाजाखाला नङा होमबा फ्राय औ दे जानो सना बेटानबो लगायनांगौ नांगौ अमाबा गोलैलाबाय आमायालाय दाउदै ओंख्रिखौ जानो मोजां मोनो नामा स्कुलनिफ्राय सफैजोब्बाय गथ'फ्राबो दिनै सेटारडे ना लोगोफोर ओंखायनो थाब फैबाय आरोखि फैबाय माने दिनै लास्ट ना गाबोन सानडे जाहैबाय गाबोन स्कुल दिनै 30 नङा होमबा गाबोन 31 जानोसै लोगोफोर फिसालानो लगायना होखांबाय आङो माबायदि मोनदों लोगोफोर खोन्थाहरदो आमा ओरैबायदि गोथाव रोंलायासै बोराया गोथाव संखायो लोगोफोर सोरबा जानोबा फैदो आलासि जानो फैदो लोगोफोर आं संना हरगोन आलासि जाफैनाय उनाव कमेन्टआव खोन्थाहर सोर सोर आलासि जाफैनो जोंनाव बे हिसाबै जोङो मा खालामगोन आरोखि ना Kalian beli sana ada depan itu benar, terus kanan jamu. Benar. Apa ya? Long kemarin, baju itu sama dengan mana ada apa? Long jauh apa? Soalnya apa ada yang ada di sana? Kalau ke bawah ada. Bawah. Kamu nak orang makan apa? Aku suka senang kamu nak apa? Aku suka. 없는가요? Iya, 엄마 배지는 그거 보여. kamu itu apa tuh? 엄마 배 팔아. Senaruh ciri saya lagi bareng, kamu saya. Enggak. 골랐어. 내가 이거 난. Neng kok? Apa nak? Kamu? 이거 난. Nama? Ayo, lanjut. Enggak. Enggak. 야, 그러잖아. 이렇게. Mana? 그래. Kau? Ini ingin aku nak nak kecil lagi. Subji saya. इसको subji saya. हो गया? 어제. अच्छा है. 너너너너. मेरे को अंडा चाहिए. 뭔데? अंडा एक है. किसको चाहिए? पता? 나는. माँ पापा दो अंडा. बच्चा के लिए एक अंडा. है ना? 네. सब्जी को दो. 뭔지. नहीं चाहिए? ठीक है. ज़्यादा नहीं खाना. 내가 봐야. मम्मी पापा बोला है ना इसलिए ज़्यादा खाना चाहिए. है ना? ये तो
जायानो बेदरबो जाया रोसिखौल' जायो coba ini. udah finish dulu Finish. kamu berani nggak ada konsol Enggak ada. nunggu cepet selesai duduk ayo pus makanan kan tulisnya kalau dia disini semua Dadah. Dadah. Sudah bisa. Sana terlalu ada nilai. Dadah. mau nggak sih nora Sokto. sama Ini tuh kan dua berapa? coba Ini orang. ini kan ya Bas, mau. Abdul cowok saya Ayo madam. hah Ayo madam. cowok saya खोनायो माने गावखौ होनाखै सानदों Malah aja pas sama nya. दानिबासो इयो दासो टिफिन जाना फैदोंना Derhabai. Thank हाय you. गारा हाबाय Ma bustu, ma balik dong. Kedua. बन्द जाबाय मास मोना Mami kuno kayak mami ni megun kok. जों हुमिना मानसिया Biar orang kata dong. दा उदां Oh, उदां नाबासो abo dikena. om ya Ada. बाइन्डे थांदो Tapi merah itu ketemu nih badan. कौन जीत गया पापा ना मम्मी Abi देखेंगे इधर रुको अभी. अभी दीदी तो हार गया मैं जीत गया अब कोई तो जीत गई पापा आप जीतोगे ना सानना थालायो पापा नहीं दिखनाई प्लेट हनुट प्लेट मा बोट boleh anjing pada lagi nama Bas. anjing kamu dari mana नहीं कैसे करना खंता Arah, sajung nasan. Berapa sejan sih? siapa Stop! Papa! Semua gini. Orang yuk. Хочу покатать туда. apa dah Ini udah asal terlalu lewat. Nah, enggak mau buat lagi. Jauh nak. nama bakal masih Хочу kita saya kasih. Baba finish. Mami horbai. Daodwi saya. Papa. Daodwi saya. Teman. ये बाबा जीत गया मम्मी हार गया दे गिंड हाँ बहुत मजा आ गया उसको. ना तुम बाबू Marila Sania bu babi derhabai mami harbai Mesej dia babahan Bye bye. Bye little first bye Thanks for watching.